गिबियावनो फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ सिगांग्रो जोङो जासिहरग्रोबाय आरो दिनैहाय जेखिनि उद्देश्यखौ लानानै जे प्रेस मिटखौ जोङो भूमिया ग्राम सभा हिसाबै जोङो जख'न्थाय जोङो लादों। दा दिनै बेखौनो जोङो बुंनो नागिरदों, बेखौनो जोङो सानदों। दिनैहाय प्रेस मिट लानायनि गुबै ओंथियानो बेनो जाबाय, जोङो मैयादि 17 तारिखआव जोङो लेन्ड टाइटेल हानि सार्टिफिकेटखौ जोङो सरखारनिफ्राय मोनफुंबाय। बिनि थाखायनो जों भूमिया हालामनि जानानै, भूमिया ग्राम सभानि जानानै सरखारनिसिम बेखौनो धन्यबाद जासिदों। मानाव गेदेर श्रीयुत प्रमद बर' सारनिसिम जोङो बिटिआर गभर्नमेन्टनिसिम जोबनो गैयै रोजा रोजा साबायखर बावनायखौ जोङो दोनबाय। आरो बे समावहाय फरेस्ट मिनिस्टार EM रन्जित बसुमतारी सारखौबो बे समावहाय मोजांथारै हानि खामानिखौ मावफुंना होनायनि थाखाय सारनिसिमबो जोङो रोजा रोजा साबायखर बावनायखौ दोनदों। आरो बेजों लोगोसे जोंनिनो बियाबनि 6 नं कन्स्टिटुएन्सिनि श्रीयुत उकिल मोसाहारि सारखौहाय बे समावहाय जोङो स्पेसियेलि थेंक्स जासिदों। दिनैहाय गोबां हेफाजाब होनायनि गेजेरजों, गोबां नाजानायनि गेजेरजों जोंखौ सारा मोजांथारैहाय सुबुरुन होदों आरो जोंखौ मोजांथारै दैदेननायनि थाखाय उकिल मोसाहारि सारनिसिम जोबनो गैयै जोङो रोजा रोजा साबायखर बावनायखौ सारनिसिम दोनदों। आरो बे समावहाय जोङो आरो थेंक्स जासिबावनो सानदों जोंनि SDLC मेडाम प्रिस्केला बसुमतारीखौबो बे समावहाय जोङो भूमिया हालामनि जानानै जोङो मेडामनिसिमबो जोबनो गैयै साबायखर बावनायखौ जोङो दोनबाय। आरो बे समावहाय जिरेन बसुमतारी सारखौबो बे समावहाय जोङो भूमिया हालामनि जानानै जोङो सारनिसिमबो जोबनो गैयै धन्यबाद आरो रोजा रोजा साबायखर बावनायखौ दोनबाय। आरो बेजों लोगोसे डिपार्टमेन्टनि जे जोंजोंहाय अराय सम खामानिखौ हेफाजाब होफादों, जोंनि सानफान रेन्जनि मानाव गेदेर श्री बिस्वजित बसुमतारी सारनिसिमबो जोङो जोबनो गैयै रोजा रोजा साबायखर बावनायखौ दोनबाय। जोङो गोबां समनिफ्रायनो जोङो बे हा हुखौ जोङो दिनैहाय नाजाबोबाय थादोंमोन। दिनै गोबां समावहाय बियो जाफुंबोआखै। 2017निफ्राय जों नाजानानै आगोलनि गभर्नमेन्टआ जोंखौ जेबो प्रायरिटि होआखै, जोंखौ जेबो हेफाजाब होबोआखै। बिनि थाखायनो जोंनि जेखिनि लेन्ड टाइटेल, जेखिनि जोंनि हानि मोननांगौ मोन्थाय, बियो आबुं जानानै फैयाखै। दिनै नैबे 2000नि जेखिनि दानि गभर्नमेन्ट गोदान बिटिआर गभर्नमेन्ट, बे गभर्नमेन्टआ जोंखौ जोबोरैनो हेफाजाब खालामदों आरो जोंखौहाय बे हानि मोनफुंनांगौआव जोंखौहाय सारमोनहा हेफाजाब होदों। आरो जोङो हानि टाइटेल मोननानै बिनि थाखायनो बिटिआर गभर्नमेन्टखौ जोङो धन्यबाद होदों। आरो जों भूमिया हालामनि थाखाय जोङो मोनथाम जाथिनि, दिनै राभा, बर', आदिबासि, जों मोनथाम हारिनि सुबुंफ्रा दिनैहाय हानि मोन्थायखौ मोनबाय। आरो जोङो मोजांथारै बे ओनसोलावहाय जोङो दिनै रायजो जानो थाखाय हा हुनि मोन्थायखौ मोननानै जोङो जोबोरैनो रंजादों आरो जोङो साबायखर बावदों। बिनि थाखायनो जों अराय सम सरखारखौ बाख्नायदों आरो सरखारनि थाखाय जोङो अराय सम सरखारखौ जोङो बाख्नायनानै जोङो हामबाय होनदों। आरो बे समावहाय जोङो दिनैहाय बे ओनसोलावहाय जेखिनि समस्याफोर फिसा फिसौ दंबावो, बेखौहाय बिटिआर गभर्नमेन्टआ मोजांथारै उननि बेलायावहाय माखासे खामानिफोरखौ मावफुंबावगोन होननानै जोङो आसा आरो मिजिंखौ दोनबाय। आरो दिनैहाय जोङो मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो बुंनो जोङो खावलायदों, दिनैहाय बिटिआर गभर्नमेन्टआ जेखिनि हानि समस्याखौ मोजांथारै मावफुंनानै होनायनि थाखाय जोङो सारमोनखौहाय बिटिआरनि CEM प्रमद बर' सारखौहाय जोबनो गैयै जोङो साबायखर बावदों। आरो जों अराय सम वेलकाम खालामगोन आरो जों सरखारजों अराय सम जोङो हेफाजाब आरो मददखौ जोङो होलांबाय थागोन। आरो जोंनि रायजो राजानि गांनाय उखैनाय आरो गासिबो समस्याफोरखौ हेफाजाब होनायनि थाखाय जोङो सारमोननिसिम बेखौनो धन्यबाद होनदों। आरो जोङो सारमोनखौहाय हामबाय होननायखौ दोनबाय। आरो दिनैनि जेखिनि प्रेस मिट होनाय, भूमिया ग्राम सभानिफ्राय प्रेस मिट होनाय, बे हाबाफारिखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।